गासिखौबो नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरबाय दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव आमथिसुवा जोबनायनि जोङो जयग होनो थांनायदो मन्दिराव आवाथि सावनो थांनायदो ओंखारनानै नै मादै सासेखौ नेबाय थादो मादैया जाथ'वाखै सान्दुंखौबो नायदो नै बिराद गोसाखा थांबाय थानोसै आरो टाइमा नै दा 12थायानो जानोसै लेट जाबाय बिदिनो माने माबा माबि जगार खालामनायावनो नायलांबाय थादो नोंथांमोना रम्बु जाबायनो मन्दिर मोनफैबाय जोङो ससे रिक्साजों फैबाय आरो ससेया नै थाबायना फैबाय सिङाव नाहैनोसै बोरै बोरै जाना दङ नै जों मोनफैब्ला नै बिदि माबा माबि बुजायगासिनो दङ आरो जोंनि पुरहित दादैया माने जों ग्रोब टाइमावनो मोनफैनाय बायदि जाहैबाय लेटबो जायासै आं लेट जाजानोसो गिदोंमोन आहुति जोबनायनि उनाव पुरहित दादैया दा नै बयखौबो फुथा फुनलांजोब्बाय मानसिफोरा बुहुत कम बिदिनो मालाबा सोरहाबा खामानिफोरजों फैनो सोलाबाबो जायो आरो खायसे बोराय बुरि जानायफोरा एसे फैनायाव उसुबिदा जायो गाखोलाय ओंखारलाय बिनिखायनो माने मानसिफोरा खमायलांगासिनो दङ नै दा बुंबाय थानाया आंनि हासबेन्डनि निजा बिबथै आरो आंनि बिहाव बाबा जाहैबाय मन्दिरनिनो हिसाब माबा माबि खोथा रायलायगासिनो जयग होगाफ्रोमबो आवथि सावगाफ्रोमबो खिस्रि जाखायो नालाय दिनैनि खिस्रि जाहोनायखौ जोंनि बिहाव बाबाया होदों आरो खिस्रिखौ बिदिनो बेलेग बेलेग सासे सासे होलांबाय थायो दिनैनिखौ जोंनि बिहाव बाबाया होनाय जाबाय बिथिंजाय मोनजोब्बाय गासिबो रेडि जानोल'सो नांगो मानसिफोराबो बुहुत कम बिनिखायनो थाबनो जोबगोन बैसा मोन्दों आङो मानसि बुरजाबासो माने गोबाव नांगौ जायो नै बिथिंनो गासैखौबो संजोबदो अखाबो एसे एसे थाइफ्रिहांदो Oh आग्लायनायखिनिखौ जानाय लोंनाय आइटेमफोरा बुजायानो पायस आरो मिथाइबो दंबावो बिथिंजाय फिथाइबो दङ थाइजौ आरो खान्थालबो दङ बयखौबो बिराद मोजां नुखादों दिनै गोमो गोमो दख'ना आरो फैनानैबो मोजां मोनदों गोबावजों खेबसे लोगो मोननाय जायो नालाय मानसिया खमखाय दिनै राननायफोराव खस्थ' जायाखै मानसि बुरजाबाथाय रानख'नो हाया जायो जोंहा बिमा फिसा जानोसै नै पायस गल्लाखिनिखौ दायो लास्टाव लानोसै गोदैखिनिखौ दा लाथ'ला जागाबो जाथ'आ नालाय नै फुरा फुरथि जाजोबना दङ आंनिया जाखांजोब्बाय बयबो खामानियाबो जोबस्र'बाय आरो बुहुदानो थांबायबो मानसिया खमखा नालाय थांनोसै अखा हानानै नै लामाफोराव दै थालायदो दानिथ' माने दहाय बिराद सान्दुं गोसामोन ना दिनै होमबा बेखिनियाव दोनथ'नोसै बाबुआ सिगां